जोंनो बोरमा थांदों जाबाय Hey guys, hello India. लोगोफोर गासिबो मोजाङैनो दङ ना? आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। नोंथांमोना आंखौ गोबां सापर्ट होबाय थादों। थेंक इउ लोगोफोर। दिनै आं बाजाराव थांनो नागिरदों गाइस, बोरमा फाननो आरो। नोंथांमोना नायलांनोल' भिडिअखौ दै लोगोफोर दै बोरमा फाननाय। अके? चलो चलो। दा नै बोरमा फानलांनि बोरमा नायराजा बोरमा लांनो फाननो दिन दै। बोरमा बाजार नुगोन नोंथांमोना नै लोगोफोर। बोरमा बाजार बोरमा नै बोरमा नै बोरमा नोंबो गैला बोरमा जोंनो बोरमा थांदों नै गाबदो आयो नैनि फिसालाया आइनो थांनो गाबदो थांगोन नंगौ थां लुबैगोन होनबालाय लुबैगोन थां बोरमा फानलांनि नै सोरबा बाजार नुलायलायगोनसो आइ दाउ बिरबाय दाउ बोरमा थौ मोनसिगोन बाजार स्टप चलो थौ जाम्बा दा जानांगोन थौ जों मालपुवा बाजाराव आया स्टप नङाबा जोंखौ दा खावदोंनासो दामगोन सिथा बोरमा स्टप आरे बाजार मोनथारसिगोन दै बोरमा बाजार नालायबाय था लोगोफोर भिडिअखौ सिथा टाउन मोनबाय दारमासिनि वाव नै मा गायदोलै नै टारबास ना तुरबुज जियानो जा नोंथांमोना मिथिखागोन टारबास तुरबुज खेरमुजा नै सोंबायनो पायकारिया सोंबायनो नै लोगोफोर पायकारिया बेखौ 3000 गोसोमखौ नैबे 5000 लोगोफोर बेखौ 2500 होदो ओमफ्राय नैखौ 4000 होदो जोङो बेखौ 5000 फानगोन नैखौ जोङो 3000 फानगोन दै लोगोफोर दै बेखायनो जोङो दिनै पायकारिनो आसो डाइरेक्ट बाजार थांनि बाजार नै सुक्लाय लोगोफोर सुक्लाय नै वाव समायना जायगा लोगोफोराथ' आंखौ नुवाखै जां नै लोगोफोर आंखौ नायदो बिसोरखौथ' बोरमा फाननाय बायदि नुवा खिन्थु बिसोराबो बोरमा फानो दै उपाय गैयाना बर' मानसि साख्रि गैया बेहाबो साख्रि गैया आंहाबो साख्रि गैया लोगोफोर बोरमा फिसि जोङो नै चलो नै सुक्लाय माय गड नै लोगोफोर सुक्लाय मोनबाय नैबेथ' मिथिखाबाय जोहोलावफुरि पार्क सुक्लाय नोंबाय नामा लोगोफोर बाजार मोनसिगोन दिनै सुनिबार सुक्लाय जाब्रांफोरा बाक्सा बड'लेण्ड नै जोहोलावफुरि पार्क वाव सिथालै दारमासि सिथा दारमासिनि आरे लोगोफोर लांबाय थादो मानैल'सो नै बिथांनि नै बेनो जोंना सुक्लाय पार्कआ जोहोलाव पार्क सामफ्रामबोथ' हाबखायो जों इभिनिंआव लोगोफोर ओइलाय बोरमाया बेनि नैबेनि जोंना ब्र' नों नैखौ फाननानै मा खालामगोन मा फैसा बुं फिसा लाखियोबाथाय बायदिसिना जास'योलै ओमफ्राय बेखौ फाननानै आङो खासि खालामनानै खासि खालामना फिसिनायदों आरो ना माथाम माब्रै बायनानै आच्छा बिदिनो आरो माने नैखौ फानगोन आरो माने फाननानै बियो माने फान्था खासि खालामो मानै बायनो आरो बेखौ 5000 फाननानै नै जोहोलाव पार्कआ नै बिथांनियाबो नै बिथांनि माने न'नि जोबसोलै सुक्लाय पार्क लोगोफोर बाजाराव नुबाय आरोखि ना बोरमा बाजार नै बोरमाखौ नुहैदों ओमफ्राय जों 2 किल'मिटार थाबायना फैबाय लोगोफोर मानो होनबा साइकेलजों लाबो खस्थ' ना डिसिप्लिना मोजां जाया बेखायनो सेंग्रा जों लाजिनाय गैया थाबायनानै लाबोबाय आरो बोरमाखौ लोगोफोर दै मोनसे गोदान लांफा लोगो नै लोगोफोर बोरमा गासिनो बोरमा नै बोरमा लाग्राया लोगोफोर बोरमा लाग्रा नै लोगोफोर बाजार बोरमा बाजार Orvin tuntu नै लोगोफोर बोरमा बाजार बोरमा ओइ सागुलियानसै बा बरिया
बरिया बरिया देखছ ना iya ছাগলি আর কোটে সারি সারি বা Mana berapa ya? 5,000 Bisa? 5,000 Kum gaya? Customer-nya gaya lagi ber, customer-nya gaya. Customer-nya mana? Hei, customer-nya mana? Tunggu bustu ni apa red ke ayah yang milain price. Lagan. Em nak kena, hai kena. Nih, candra kami satu. 3,000 kena ya sih. Oh, pusis kena. Nih, faedah nih, customer. Lagi bermain nang zubai deh bermaya. 3,000 4,000. Maksud ni, makam nak elap ke? Nak cari ber. Ni. Mana mana? Kau jawab. Laga apa? Ini video sini sedih.